खुलुमबाय गिबि गिबि खुलुमबाय। आं गिबि गिबियावनो आं जि रामसियारि इउटुब चेनेल लानानै गलाघाटनिफ्राय फैनानै आं दा बे अदालगुरि डिस्ट्रिक्ट बाथौ थानसालियाव नुजाफैदों। दा आं बे अदालगुरिनि बाथौ थानसालिनि सासे मुङा मा मोनलाय, भगिराम दैमारि, बिथाङा बे थानसालिनिनो सासे अरायथा दौरि। बे दौरिजों एसे मोगा मोगि जादों, जों एसे बाथ्रा सावरायनोसै। आं गिबियैनो बिथां आदाखौ आं फंसे खोथा सोंनो लादों, बेनो जाबाय माखासे थानसालि आं गिदिंनानै नुनो मोनबाय, बे थानसालिफोराव माखासेया लिरदों बे जाबाय बाथौ सिबिसालि, आरो माखासे थानसालि लिरदों बाथौ खेराइसालि, माखासे थानसालि आं नुनो मोन्दों बाथौ थानसालि। दा सिबिसालि, खेराइसालि, थानसालि बेफोरनि गेजेराव मा फारागथि दङ, बा अबे हयथ' अबेखौ लिरब्ला जों थोंजों लामाजों थांनो हायो? आं बेखौनो एसे सोंबाय आदाया दा मा बुङो। गिबियावनो नोंथांसिम आं खुलुमबाय, आरो लोगोसे दिनै बे गोथार मंगलबार समाव जोंहा सप्तायाव खेबसे राजहाबे जोंहा बेयाव आर'ज जायो। दिनै हरिसिंगा बियाबनिफ्राय जोंहा माने गामिनि मानसि फैनानै बे आर'जनि बेब'स्थाखौ खालामनाय जागोन। दा इतिमध्येनो फैबाय थादोंआनो। दा बे समाव नोंथाङा सोंदों बे सिबिसालि आरो खेराइसालि आरो थानसालि। बिथाङा सोंनाय सोदोब जिखिथा जोंनि थानसालिनि सोमोन्दै बुंदों, बेयाव मोजाङै बुजियोब्ला मोनसेबो माने माबा नङा, अखुद्ध नङा, गनायजाथावनायानो। अब्लाबो जोङो गोदोनि जि सोदोबखौ लानानै जोङो माखासेफोरा गोदोनिफ्रायनो बाहायनाय हिसाबै जों खेराइसालि होननानै जोङो जोंनि सिबिसालिखौ खेराइसालि होननाबो माखासेफोरा लिरनानै बेखौ बाहायगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव जोङो बाथौ थानसालि होननाबो जोङो बेखौ जोङो बाहायगासिनो दङ। दा बाथौ थानसालि बा सिबिसालि बा खेराइसालि एखे जिनिस, एखे जिनिस। अब्लाबो जों माने दा फोसाबनाय मुगायाव फैनाय हिसाबै जों बाथौ थानसालिखौ फ्राय जोङो लिरनाय माने किसुमान सिबिसालिफोराव बाथौ थानसालि होनना लिरनायखौ जों नुनो मोनो। आरो बेयाव खुनु अखुद्ध नङा, बाथौ थानसालिया जिथु बुजायो खेराइसालि बेखौनो बुजायो। खेराइनाय माने आन्थु खेराइनाय, आन्थु खेराइनाय। आं बेखिनि आरो मोनसे सोंनि, बे थान बुंनाय सोदोबा जोंनि बर'नि ना हारसानि ना? बर'निनो, एकदम गुबै सोदोब, बर'नि सोदोब। एक्सुवेलि बेखौ जोंनि बे असमियाफ्रा बेखौ जोंनिफ्राय बोना लांनाय, जोंनिफ्रायसो लांनाय, बिथांमोना बेखौ बाहायनाय, जोंनिफ्राय लांना बाहायनाय, जोंनिफ्राय लांना बाहायनाय, बे जोंनिनो आबै बिथाङाबो गाहाय आबौ फै बेखौ दसे दा बेनिफ्राय बिथाङा जोंहा जिल्लानि गाहाय दौरि, खुलुमबाय, बिथां मुस्रि देबेन बर', आरो बिथाङा जाबाय जोंनि आसारि, उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि हरसिं बसुमतारी, हरसिं बसुमतारी, खुलुमनाय थाबाय। दा बिथाङा जोंनियाव सोंदों जे खेराइसालि, बाथौ थानसालि, सिबिसालि बिनि माबाया फारागथिया मा? आं बुंनो थाङो जे बेयावथ' फारागथि जेनेबा गैया। दा खेराइसालिया जाबाय जोंनि बै गोदोनि माने जों बाहायनाय सोदोब, नङा होमबा? जेराव जों आन्थु खेरायो, खेराइनानै खेराइ होनानै बे गोदोनि आबौ आबै आजौनिफ्राय बाहायबोनाय जोंहा सोदोब मोनसे बे खेराइसालि। खिन्थु जों दा बेखौ फोसाबनाय मुगायाव जों फैनानै दिनै बाथौ थानसालि सोदोबजों लानाय जादों। बेनिफ्राय आरो मोनसे सोंनोसै आं, दा मोनसे आं मोनसे लास्टआव बेखौनो सोंनोसै, नोंथांमोननि बे थानसालियाव सोरबाफोर सुबुङा लंपेन्ट गाननानै खुलुमफैयोब्ला नोंथांमोननिफ्राय माबा हेंथा दङ नामा? न न न, एकदम बे खुनु बदे जानो हाया। दिनै बे समाव माबा मोनसे जाहोनाव सोरबा लंपेन्टबो गाननानै फैनानै खुलुमनो गोनां जानो हागौ। बिथाङा लंपेन्ट गाननानै खुलुमब्लाबो इसोरखौ खुलुमनो हागोन, सिबिनो हागोन, आरो गामसा गाननानै फैबाबो इसोरखौ खुलुमनो हागोन, बेयाव जों खुनु बाधा गैया। अब्लाबो जों बर' हारिनि आब्रुथिखौ लाखिनानै मोनसे इउनिफर्मखौ जों लाखिनानै हारिमुनि मोनसे बेरखांनाय हिसाबै मोजां, आरो गामसा आरो गस्ला गुफुर गाननानै बे हिसाबै जेरै बिदि माइनावफोरा दिनै गोमो दख'ना गुफुर फास्रा लानानै। बा गुफुर ब्लाउस गाननानै फैदों, बे मोनसे जोंनि इउनिफर्म। आरो बे गुफुर गस्ला गाननायनिबो माखासे जों माने माबा दङ, अर्थ दङ, ओंथि दङ। बेयाव गोथारखौ बुजायदों, गुफुर गस्लाया गोथारखौ बुजायदों। बेनिफ्राय आरो सोंबावनि आं, गुबुन हारिनि मानसिफोरा फैनानै गुबुन गुबुन ड्रेस गाननानै खुलुमफैयोब्ला बेहाय नोंथांमोना मा बुंगोन? एकदम जेबो बाधा गैया, जेबो हेंथा गैया, खुलुमजागोन। जिखुनु ड्रेस गाननांगौ खुलुमजागोन, जिखुनु खालि जोंनि बर'नि गेजेराव जों बेखौ जोंनि ड्रेसखौ गाननानै खुलुमब्ला बे मोजां। आरो बेयाव जों मोनसे खोथा बुंनो फैयो, जिखुनु ड्रेस होननाय लोगो लोगोनो सामाजिक भाবে जोंनि समाजनि माबाजों बजब जानाय नङा होमबा? जों किसुमान माने ड्रेस दङ, जि ड्रेसखौ माने जोङो गनायथावै ड्रेस, बेफोरबायदि जुदि गानना फैयाबा मोजां जायो। एसे डिसिप्लिना माने डिसिप्लिनाव फैनांगोन। डिसिप्लिनाव जे गामसा खान्दा बा लंपेन्ट खान्दा बिदि गानना फैबाथ' जानाय नङा। उसुबिदा जुदि गानना फैयोब्ला बिथांनि थाखायबो उसुबिदा आरो जोंनि सिबियारिफोरनि थाखायबो उसुबिदा मोनसे सफैयो आरो। खिन्थु ड्रेसाव जोंहा कालाराव जों बाधा गैया, लंपेन्टखौ नोंथाङा गैया गामसा लंपेन्ट गाननाबो खुलुमफैनो हायो। र' बिथां आदाया माबाफोर बुंगोन नामा? एसे एसे माबा माने जोंनि बेयाव खुनु ड्रेसनि माबा गैथ'आ बर्थमान। गुबुन हारिया सासे फरायसाया जुदि स्कुलाव थांनाय समावनो जेरै जुदि हाबनानै जुदि खुलुमलाङोब्ला स्कुलनि ड्रेसबो गानथारनांगौ, स्कुलनि ड्रेसखौनो गाननांगौ। सोरबा सासे फोरोंगिरियाबो जुदि गावनि डिउटिनि सिगां सिगां जुदि थांनानै जुदि हाबलाङो, सोरबा फौजिया जेरै फैनानै फौजि ड्रेसखौबो खुलुमनांगोन। नाथाय जुथा सेन्देल बेयाव मात्र बेल'सो। आच्चा, नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आंनि दिनैनि बे जि रामसियारि इउटुब चेनेलनि भिडिअखौ आं एसेनो फोजोब्बाय। नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि बे जि रामसियारि इउटुबखौ जाहाथे साबसक्राइब खालामो आरो लाइक खालामो, शेयार खालामो। बेखौनो होननानै आं एसेनो फोजोब्बाय। गोजोननाय थाबाय।